खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय दिनै 14 नभेम्बर आंनि जोनोम सान गिफ्ट मोनबाय आं नै एयारफन बेनि आगैया होदों दा जोंनि टीमा दिनै तेजपुर थांगासिनो नावकातानिफ्राय थैंक यू गाइस थैंक यू मेरा बर्थडे है मेरे लिए गाना गाओ 1 2 3 go वाओ क्या है ये थैंक यू गिफ्ट भी मिल गया वीडियो कर रही हो गिफ्ट भी मिल गया नहीं करना दे स्लो खोंदो पूरा एंजॉय कर रहे हैं सब लोग थैंक यू बहुत खुश मतलब मेरे लिए खुश कर दिया खुश हो गई मैं थैंक यू आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो जायफोरा आंखौ फेसबुक कमेन्ट्सनि गेजेरजों मेसेन्जारनि गेजेरजों वाट्सएपनि गेजेरजों बार्थडे विश खालामदों आरो स्पेशल थेंक इउ होगोन आङो मा होनो जायफ्रा गोजानाव थानाबो आंनो गुगल पे खालामनाबाबो बार्थडे गिफ्ट हरदों आरो ना मा होनो दैमालु नार्जारि थेंक इउ आरो सन्दीप राणा बर' थेंक इउ बेनिफ्राय आंनि गासै थिएटारनि टीमखौबो आं थेंक इउ होगोन बिसोरबो आंनि थाखाय बुहुत खालामदों आरो गासै लोगोफोरखौ थेंक इउ होनाय थाबाय आंनि न'खरनिफ्रायबो थेंक इउ आरो बार्थडे गिफ्ट सोर सोर हरबाय आं नायनोसै र' बुहुतनि बार्थडे गिफ्ट फैदों आरो ना बे सानसावनो गान खोनासंनांगौ बिसोरनिफ्राय साला दिनै आंनि बार्थडे ना जि थिनो बेखौनो लानांगोन बिसोर दिनै दे खनदो दानिया जों थांसै आंनि भिडिअखौ दिनै एसेनो लाखि